Happy New Year बयनिसिमबो जों नै दा सिटी सेन्टाराव ओरैनो दसे बेरायना फैनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांदो थांनोसै लोगोफोर जों दा दसे बेरायबाय दसे फट' खेबबाय जों दा थांनोसै बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरबाय बयबो नोंथांमोना मोजाङै था बे बोसोरा मोजाङै मोजां थांथों बयनाबो आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच फर वाचिं भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बाय बाय लोगोफोर